गोजामसिन हारिफोरनि गेजेराव बर' हारियाबो मोनसे हारि। बर' हारिया नंगौ गोजामसिन हारिनि गेजेराव बर' हारियाबो मोनसे हारि। राव हारिमु थुनलाइ सिबिनायाव राजखान्थिनि बाथ्रा फैनो नाङा। मोनसे हारिया जुगामियै मोनसे गोथां हारि हिसाबै थांना थानोब्ला गोबां मावनांगौ दङ। नोंथाङा दा नागार आं दा नागार बे खामानिखौ जों मावलायनांगोन। राव हारिमु थुनलाइ सिबिनायावहाय राजखान्थिनि बाथ्रा फैनो नाङा। मोनसे हारिया जुगामि गोथां हारि हिसाबै थांनानै थानोब्ला गोबां मावनांगौ दं। मोनसे हारिया जुगामियै मोनसे गोथां हारि हिसाबै थांना थानोब्ला गोबां मावनांगौ दङ। बेफोर बाथ्राखौ बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारीआ दिल्लीयाव गिबि खेबनि थाखाय खुंफुंजानाय जारिमिनारि बड'लेण्ड महोत्सवआव बाहागो लानानै खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों। बिथाङा बे जारिमिनारि बड'लेण्ड महोत्सवआव बाहागो लानानै फोरमायदों दि मोनसे हारिखौ गोथां हारि हिसाबै फोथांनानै लाखिनोब्ला नों दानागार आं दानागार खामानि मावलांनांगोन आरो दिनैनि हान्जा सुरनाय हाबाफारिखौ जोंनि बर' हारिया बेसेबां गेदेर हारि आरो बर' हारिया माबादि आब्रुथि गोनां हारि बेखौ सिनायथि होनो थाखाय दिल्लीयाव हान्जा सुरनाय हाबाफारि लादों होननानै फोरमायदों बिथां रन्जित बसुमतारीआ। बेनि अनगायैबो रन्जित बसुमतारीआ मा बाथ्रा फोरमायबावखो फै जों आबुङै खोनासंना लानि। साफ्रोमबो मानसिया गोथार मोनफा मोनफा हाबाफारिखौ मोननाया गोरलै नङा। आंबो सानो आं सासे खाफाल गोनां मानसि होननानै, जायनि जाहोनाव 73थि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान गेदेर सानखौ फालिनायाव दिनै आंबो गेदेमा बिथांमोनजों रायजो राजा नोंथांमोनजों बाहागो लानो मोनदों आरो नोंथांनि मिडियानि गेजेरजों आं बेखौनो दुलाराय बर' हारिनिसिम मेसेज मोनसे होनो नागिरदों। बर' हारिया नंगौ गोजामसिन हारिनि गेजेराव बर' हारियाबो मोनसे हारि। नाथाय मोनसे समाव थामथि गोहोनि नासयनायाव जोङो जोंनि राव हारिमु थुनलाइ आसार खान्थिखौ खोमाहां जाबायमोन। नाथाय दिनैनिफ्राय 73 बोसोरनि सिगां बर' थुनलाइ आफादनि जोनोम जानायजों लोगोसे दिनैनि बर'नि बिथाखौ गोजौआव बोखोनाया जोंनि थाखाय बाख्नायथावना मोनसे हाबाफारि आरो बेखौनो जों दिनै खुंफुंनायनि थांखिजों दिल्लीबासिनो मिथिहोनाय लोगो दुलाराय भारतीय मानसिफोरनो मिथिहोनायनि थांखिजों बे हाबाफारिखौ बेवहाय दिल्लीयाव लानाय जादों। सोरनांगौ जों नुनो मोनो दानि रुलिं पार्टिया बेनिफ्राय मा बुंनो सानो अनला ओंख्रि नारजि ओंख्रि गोबां सिनाखि होनो हाबाय। जायखिजाया मावनांगौआ बेल' नङा। मोनसे हारिया जुगामियै मोनसे गोथां हारि हिसाबै थांना थानोब्ला गोबां मावनांगौ दङ। नोंथाङा दा नागार आं दा नागार बे खामानिखौ जों मावलायनांगोन। राव हारिमु थुनलाइ सिबिनायावहाय राजखान्थिनि बाथ्रा फैनो नाङा। जोङो जोंनि दायथ'खौ मावदों। मानगोदो प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा जा खामानि मावनांगौ बेखौ मावदों। उनाव उन जोलैया जायफ्रा फैगोन बिथांमोनाबो मावलांगोन बेफोरबायदि आसा जोंहा भरसा दङ। जिथु गोलाव लामा हान्जा सुरनो नागिरदों दिल्ली बायदि रायजोआव मा फोरमायगोन? बेनो बर' हारिया बेसेबां गिदिर हारि, बर' हारिया माबोरै आब्रुथि गोनां, बेसेबां आब्रुथि गोनां हारि बेखौ सिनायथि होनोनो दिनै दिल्लीयाव जोङो हान्जा सुरनायनि हाबाफारि लादों।